गामिया धनबिल मैथाबारि बुङो बरबरिनि। ओइ आंनि नामा नमिता बसुमतारि। एम्फौखौथ' आङो बोसोरसे जाबाय खोमा ना, 4 बोसोरनै जाबाय एम्फौ लानाया बिदिनो। बोसोरनै फिसिगासिनो दं। आं बोसोरनै फिगासिनो, बोसोराव माने सातबारसो जायो आरो 7 बार 8 बारसो लायो। फिसिनो हायो। आं फियो, ओमफ्राय आरो जोङो बिदैखौ माबा समाव माबायो आरो बिदै बानायो, बांसिन बिदै बानायो। ओमफ्राय आरो खायसे आरो बांद्राय गरमाव आरो जाया नालाय जिरनानै फानो खायसे। माने बिदै बानायनानैबो साप्लाय खालामो? ओं, बिदैखौ जोङो फानो आरो। फानो। ओं, बिदैखौ फानो माबायाव ओरैनो हाथायावबो फानो, ओमफ्राय आरो अफिसावबो हैयो, बांसिन गोजान गोजाननिफोरबो लाङो। अदालगुरिनिबो लांफैदो आरो अदाल फिथोबखौ बहा फानो? फिथोबखौ जोङो अफिसाव हैयो, 800आव हैयो आरो 800। पार? 850 पार किल' बिदि होयो। बे एम्फौखौ? एम्फौखौ जोङो फवासेयाव 100यै फानो, 100यै फानो आरो फवासेयाव। दामाथ' जोंनिया बिदै बानायबा बांसिन मोनो आरो बै फिथोबाव माबा मोनो। खम मोनो। ओं, फिथोबाव खम मोनो, माने 850 मोनो नालाय, बिदिनो फाला थामफोर लागै जायो आरो। खनसे फिनायाव? ओं, खनसे फिनायाव जेनेबा बिदि मोनो आरो। नों हारसिं फिसियो ना सोरबा दं? लाखियो, माने लोगोजो लायो आङो न'निनो। ओरैनो? बिखुनजो ओरैनोथ' हारसिं माबानायाव ओरैनो बे मावगायाबा आरो बिखुनजोखौ लिंहरो आरो आइखौ। आगोलावथ' जेबो ट्रेनिं लानाय जायाखै, ओरैनो हारसिंनो गोसो बायदि लादोंमोन आरो लानो बर'फोराथ' लुगैनानै। माने गाव हारसिङैनो फिसिबोखायो। ओं, हारसिं गोसो बायदि लानो लुगैनानै लादोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो बर'बो ट्रेनिं लानाय जायाखै आरो लानायालाय। थेवबो दा फिसिगासिनो दङ। दा लागासिनो दङ बिदिनो गोसो बायदि, जेबो ट्रेनिं गैया नालाय, हानायखिनिखौ मावदो बिदि बायदि आरो बोसोरसेयाव 1.5 लाखसो मोनो। 1.5 लाखसो। बिदि आरो। इनकाम खालामनो हायो। 1.5 लाखसो मोनो, बिदै फाननानै, एम्फौ फाननानै, बिदि थुलमुल आरो फिथोबजो जाबजो फाननानैसो। दा न'खर सोलिनो हायो बेजों? बिदिनो सोलिगासिनो जोङो एसे एला। खिन्थु लानानैसो मोजां मोनदों आरो। एम्फौ लानानै? एम्फौ लानानैसो मोजां मोनदों। खिन्थु बांसिन गोबाङानो गारनोबो हमबायना। बांसिनानो गारदो, खस्थ'बो दङ नालाय, खस्थ'बो दोङो, खस्थ'खौ गिनानै आरो बांसिनानो गारदो। हायाथ' आंना न'आवनो दोनखायो, न'आवनो दोनखायो नालाय 2 बिगा दङ न'आवनो। बिदि दंफां गायनानै लादों, फार्स्टआव गायदोंमोन, दा आरो दंफाङा गिदिर जाबाय नालाय बे हारसिंनो ओरैनो रज'लाबायो आरो रज'लाबायनानै बे हाग्राफोरखौ साफा खालामनो हाजिराफोर लायो सम सम, हाग्राया बांद्राय जाबा। गोसोआ जायो जानाया, ओमफ्राय आरो हास्लाबा नालाय हास्लाबा, ओमफ्राय आरो माबाबो ओरै दोननाय जायगायाबो बांद्राय सुबिदा गैया नालाय एसे माबानांगौ जायो आरो। आं जोबोद गोजोननाय मोनदों बे माबाखौ बान्थाखौ मोननानै। एम्फौ फिसिनायनि एम्फौ थाखाय जिल्ला फिनायनि खुंथाया थाखाय, ओं, जिल्ला खुंथाया एम्फौ फिनायनि थाखाय जि आंनो प्राइज होदो। थुलुंगा। बेनि थाखाय थुलुंगा होदों, जोबोद गोजोननाय मोनदों आं, जोबोद साबायखर मोनदों, जोबोद जोबोद मोजां मोनदों आरो।